गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय बिटिआरनि गासै 35 लाख रायजो राजाफोरनि थाखाय सोलोंथाइ, आबाद आरो सावस्रि बिथिङाव मोनसे मोजां खौरां। बिटिआर सरकारा थांनाय समाव सेल्क' फाउन्डेसनजों मोनसे गोरोबथा खालामदोंमोन। बे गोरोबथा बायदियैनो सोलोंथाइ, आबाद आरो सावस्रि बिफाननि फारसे गोनांथार खामानि मावनो जागायजेनबाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि सेल्क' फाउन्डेसननि गोनांथार होनायाव बिटिआरनि रायजो राजाफ्रा सोलोंथाइ, आबाद आरो सावस्रि बिफाननि फारसे मोजां खाबुखौ मोननो हासिगोन। क'क्राझार ग्रीन फिल्डआव खुंफुंनाय बड'लेण्ड हायुंआरि ओनसोल फालांगि सुबिदा होथाय मेलाया जागायबाय। बे हाबाफारियावनो सेल्क' फाउन्डेसननि सिइअ डक्टर हरीश हान्डेआ बाहागो लादों। लोगोसे बिटिआर सरकारनिफ्राय मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, मावफुं सोद्रोमा उइलसन हासदाजों लोगोसे अरुप कुमार दे बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। बे हाबाफारियाव अरुप कुमार दे बिथाङा बाहागो लानानै बुंदों, बिटिआर सरकारा थांनाय समाव सेल्क' फाउन्डेसनजों मोनसे गोनांथार गोरोबथा जादोंमोन। बे गोरोबथा बायदियैनो सेल्क' फाउन्डेसनआ सावस्रि बिफानजों लोगोसेनो बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बिफाननि थाखाय खामानि मावनो थांखि लादों। सासे फोरोंगिरिया गावनि मावनांगौ खामानिखौ मावालासे फरायसा फरायसुलिफोरनि सायाव गाज्रि आखु बाहायनायनि थाखाय फरायसा फरायसुलिनि बिमा बिफाफोरजों गाग्लोबजादों। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय बरखेत्री बड' एमइ स्कुलनि फोरोंगिरि मन्टु कुमार मेधिखौ फरायसा फरायसुलिफोरनि बिमा बिफाया सेन्देलजों बुनानै गाग्लोबदों। बेनि गुबै जाहोनानो जादों मन्टु कुमार मेधिआ जौ लोंनानै फरायसालियाव फैयोमोन आरो फरायसा फरायसुलिफोरनि सायाव गाज्रि आखु बाहायोमोन आरो लाइमोन फरायसुलिफोरनि सायावबो गाज्रि आखु बाहायदोंमोन मन्टु कुमार मेधिआ। रासियानि हादरगिरि भ्लादिमिर पुतिना सा करियानि दैदेनगिरि किम जं उननि थाखाय इउएनएससि एबा इउनाइटेड नेशन सिकिउरिटि काउन्सिलनि नेम-खान्थिखौ सिफायदों। सा करियानि दैदेनगिरि किम जं उननो रासियानि हादरगिरि भ्लादिमिर पुतिना लाक्जारि रासियानि कारखौ अनथोब महरै दैथायहरदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे अनथोब एबा गिफ्ट दैथायहरनाया इउनाइटेड नेशन सिकिउरिटि काउन्सिलनि नेम-खान्थिनि हेंथा जानो हागौ, मानोना इउनाइटेड नेशन सिकिउरिटि काउन्सिलआ रासिया आरो सा करियानि गेजेराव लेनदेन खालामनायखौ होबथानानै दोनदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 2023 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव सा करियानि दैदेनगिरि किम जं उनआ रासियानि हादरगिरि भ्लादिमिर पुतिनखौ लोगो हमनो रासियायाव दावबायहैदोंमोन। बे दावबायहैनाय समाव दरनैबो हादरनि गेजेराव गोथौ सोमोन्दो बानायनाय जादोंमोन आरो दरनैबो हादरनि गासैबो ओनसोलाव सोलाय-सोल' खालामनाय फालांगिखौ बांहोनो खोथाबो होलायनाय जादोंमोन। किम जं उनआ रासियायाव दावबायहैनाय समाव हादरगिरि भ्लादिमिर पुतिननि औरास लिम'जिन कारखौ गोबां मोजां मोननाय दिन्थिदोंमोन। बेखौ नोजोर होनानै हादरगिरि भ्लादिमिर पुतिना थांनाय 18 फेब्रुआरियाव सा करियानि दैदेनगिरि किम जं उननो औरास लिम'जिन कारखौ दैथायहरदोंमोन। बेबाराव रायजोआव खेबसेयैनो खमैबो 10,000 नखरनि सायाव इभिक्सन खालामनो थांगासिनो। रायजो सरकारा बेनि सायाव नटिस एबा फोसावलाइ होनाय जादों। कार्बि आंलंनि बिजिआर आरो फिजिआरनि हायाव न'-बां लुनानै थानायनि सायाव होस्रांनाय जासिगोन। कार्बि आंलंनि फुलनि बेंखनाव गं 103 नखरनो इभिक्सन खालामगोननि नटिस हरनाय जागोन। बेखौ लानानै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम रंहारनि गोख्रों फोसावथाय। बे इभिक्सन खालामनाय हाबाफारिखौनो गोजौ बिजिरसालिनि गासैबो नेम-खान्थिफोरखौ मानिनानै मावफुंनाय जागोनखौ फोरमायदों। गसाइगावआव सासे आइजोखौ दायनिनि सन्देहजों गोदोना हास'ना बुथारदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव थानानि सिङाव थानाय सयथपुर महारफुल गामियाव थांनाय हराव सोरबा सिनाय मोनै सुबुंफोरा हरनि खाबु लानानै सयथपुर महारफुल गामिनि थागिबि मयनु हासदाखौ गोदोना हास'ना बुथारनाय जाथाया ओनसोलनाङैनो संखिखांनाय लाबोदों। गामिनि थागिबि सुबुंफोरा मिथिहोनाय बायदिब्ला बुथारजानाय मयनु हासदाखौ गामिनि सुबुंफोरा आरो ओनसोलनि सुबुंफोरा दायनि सन्देह खालामोमोन, जायनि जाहोनाव दायनि सन्देह खालामनानै मोनानि खाबु लानानै सोरबा दुथां सुबुंफोरा बुथारनानै गालांदों जानांगौ होननानै सन्देह खालामदों गामिनि सुबुंफोरा। लोगोसे जाथायखौ थाबैनो नायबिजिरनो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायदों गामिनि सुबुंफोरा। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्ला एबा रन्जन दैमारि बिथांनि 64थि जोनोम सान फालिदों। मैया एबा 21 फेब्रुआरि खालि
उदालगुरि जिल्लानि हरिसिंगानि देउलगुरियाव बारग' एनडिएफबि फरामनि बानजायनायाव एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि दियारनाब्ला एबा रन्जन दैमारि बिथांनि 64थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों। देउलगुरिनि गेवलां फोथाराव फालिनाय जोनोम सान हाबाफारियाव साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि नन्देस्वर दैमारि, बिटिसिनि बारग' इएम बनजार दैमारि बिथांजों लोगोसेनो आफादनि गोबां बारग' दैदेनगिरि, समाज सिबियारि, मेलेमजिबि रायजो राजाफ्रा ज'ज'यै बाहागो लायो। नोंथांमोननि भटार कार्डआव माबाफोर गोरोन्थि जानानै दङब्ला मिथिनो गोनां खौरां। जुदि नोंथांनि भटार कार्डआव माबाफोर गोरोन्थि दङब्ला थाबैनो बेफोरखौ सुद्रायना लानो हागोन। बेखौ सुद्रायना लानो थाखाय नोंथांमोननि आखायाव 9 सानल' दंसै। नोंथांनि भटार फारिलाइखौ खेबसे नायफिन। माबाफोर गोरोन्थि दङना गैया? जुदि नोंथांनि मुङा माबाफोर गोरोन्थि दङ अब्ला नोंथाङा मबाइल फननि गेजेरजोंनो न'आव थानानै सुद्रायना लानो हागोन। भटार फारिलाइयाव नोंथांनि मुंखौ माबोरै नायबिजिरनांगौ? बिसायख'थि मावख'गिरिफोरा बेनि थाखाय मोनब्रै जर'खा राहा खालामनानै होदों। नोंथाङा जिल्ला बिसायख'थि मावख'आव थांनानैबो मुंखौ नायग्रोमहैनो हागोन। लोगोसे नोंथाङा इआरअ एबा सार्कोल अफिस मावख'आव थांनानैबो मुंखौ नायग्रोमहैनो हागोन। भट मिरुआव थांनानैबो मुंखौ नायफामनो हागोन। बिसायख'थि आय'गनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानैबो नोंथांनि मुंखौ नायफामनो हागोन। www.ceoasam.inc.in वेबसाइटआव थांनानै नायनो हागोन। बेनि सोमोन्दै गुवारै मिथिनो थाखाय BLOजोंबो सोमोन्दो लानो हागोन। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।